खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रहाटाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गोरोन्थि दिगजों फैनाय नागालेन्डनि पुलिसनि गारियाव गोबारै सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव बाइक सालायगिरि अर्णब बरा मुंनि सासे 18 बोसोर बैसोनि सासे लाइमोना जायगायावनो जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। जायगानि सुबुंफोरा नागालेन्ड पुलिसनि गारिया गोरोन्थि दिगजों फैनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै नागालेन्ड पुलिसजों गोबां दान्थे-बिदान्थे सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। लेङाइ हादोरगिरि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। हादोरनि बिसायख'थि आय'गआ मैया मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों फोसावनानै होनाय बादिब्ला फैगौ 9 सेप्तेम्बराव खुंनाय जागोन 17थि लेङाइ हादोरगिरिनि बिसायख'थिखौ। लेङाइ हादोरगिरि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफ्रा 21 आगस्तनि गेजेराव नमिनेसनखौ गथायनांगोन आरो 25 आगस्तनि गेजेराव बिजाथिफ्रा गावबा गावनि नमिनेसनखौ बोखांनानै लाफिननो हागोन। 9 सेप्तेम्बरनि फुंनि 10 बाजिनिफ्राय 5 रिंगानि गेजेराव लेङाइ हादोरगिरि बिसायख'थिनि भट आजावगोन आरो बै सानखालिनो भट साननानै रिजाल्टखौबो फोसावगोन। मख'नो गोनांदि लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखारआ हरखाबै गावनि मासिखौ हगारनायनि जाहोनाव फिन बिसायख'थि खुंनो गोनां जादों। संसदआव सोलिबाय थानाय दैज्लां बोथोरनि जथुम सोलिबाय थानायनि गिबि सानावनो लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखारआ गावनि बिबानखौ एंगारदोंमोन। बर'नि राजखान्थि हान्जाफोरखौ जों खौसे खालामनो थाखाय फिन सावरायनायखौ जागायफिनगोन। बे खोथाखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौ खौसे खालामनो थाखाय मोन 14 माहारियारि आफाद आरो बिटिआरआव थानाय मोन 26 हारि माहारिनि मोन 30 आफादफोरखौ लाफानानै 15 आगस्तनि सिगाङावनो सावरायनायखौ जागायजेनगोन। बर'नि जा मोननै आनसलिक रिजनेल पार्टी दङ, इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो गोदानै दाजानाय एपिबि राजखान्थि हान्जा, बयबो राजखान्थि हान्जाखौ जों खावलायनानै जयै सावरायलायगोन आरो बे सावरायलायनाया जोंनि बिबान। सावरायनायनि गेजेरजों खौसेयाव लाबोनो हायो ना हाया जों नाजागोन होननानै बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय 10थि आसाम पुलिस बेटेलियननि गाहाय मावख'आव गावखौनो फोथैनानै लादों सासे पुलिस जवाना। रिपर्टनि बादिब्ला कनस्टेबल मानिक दासआ गावनि डिउटिनिफ्राय फैनायनि उनाव गावनि सिबिथाय हाथियारखौ बाहायनानै मोनाबिलिनि 6:30 रिंगासो समाव गावखौनो खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबदों। नाथाय सासे पुलिस जवाना गावखौनो मा आरो मा जाहोननि थाखाय जिउ फोजोबदों बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला गावखौनो जिउ फोजोबनानै लानाय मानिक दासआ चिरां जिल्लानि बिजनीनि कसपारानि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि बेन्दोंआव थानाय मालथि-जरा गामिनि लेखाराम ब्रह्मनि नखरा मैया बेलासिनि 3:30 रिंगासो समाव हरखाब अर खामनानै सेवहांगार जायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाय जानाय समाव नखराव रावबो गैयामोन आरो नखरनि सोद्रोमाफ्रा बे अर खामनाय समाव फोथाराव माइ गायबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। बे अर खामनाय जाथायखौ नुसननायनि उनाव न' साखाथिनि सुबुंफोरा खोन्थाहैनायावसो अर खामनायखौ मिथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बे अर खामनाय जाथायखौ सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों। साखाथिनि सुबुंफोरा फैनानै बे अर खामनायखौ खोमोरनो थाखाय नाजादोंमोनब्लाबो नाथाय नखरनि गाननाय-जोमनाय आरो गोनां फोरमानलाइ आरो रां-रुफा गासिबो खामनानै सेवहांगार जाखाबायमोन। दायो दुखुथिया अर खामजानाय नखरा सोरखारनिफ्राय मदद मोननो थाखाय हास्थायदों। कलियाबराव 7 मोसौ सिखावफोरखौ गुलि गावदों पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला कलियाबराव गंसे बलेर' गारियाव दिखांना लाबोनाय 4 मोसौखौ सिखावफोरा लाबोबाय थानाय समाव पुलिसआ सिखावफोरनि गारिखौ होसो फैबाय थानाय समावनो सिखावफोरा पुलिसनि गारियाव सौग्रावनानै खारखोमानो नाजादों आरो खारखोमानो नाजानाय सिखावफोरखौ पुलिसआ गुलि गावनानै हमनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय 3नि मादाव सासेखौल' हमनो हायो आरो 2आ खारखोमा लांनो हायो। पुलिसनि गारियाव सिखावनि गारिया सौग्रावनायनि जाहोनाव 3 पुलिस जवानफोरा जोखोम जादों आरो पुलिसनि गारियाबो गाज्रियैनो बायख्रेबदों। असमिया फावखुंग्रि नन्दिनी काश्यपनि हिट एन्ड रान केसआव दालालि खालामनानै सासे पुलिस जवाना खैफोदाव गोग्लैदों। दालालि खालामनानै खैफोदाव गोग्लैनाय पुलिस जवानखौ हामिद आली होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फावखुंग्रि नन्दिनी काश्यपनि गारिनि सौख्रावनायाव गोब्राब जोखोम जानाय लाइमोना देहा फाहामसालियाव अबथिरा जिउ गोमानायनि उनाव नन्दिनी काश्यपनि हेंथायै होनाय केसखौ बांहोनानै लाफिननो नारसिनदोंमोन पुलिस जवाना। बेबादि दालालि खालामनायजों सोमोन्दो थानाय हामिद आली मुंनि जवानखौ दिसपुर पुलिसआ बृहस्पतिबार हरनि समाव एरेस्ट खालामो। फोरमायथिनो गोनांदि थांनाय शुक्रबार फुंनि समाव दक्षिणगावआव नन्दिनी काश्यपनि गोबारै फैनाय बलेर' गारिनि सौख्रावनायाव नलबारि मुकुलम'नि सासे लाइमोना गोब्राब जोखोम जादोंमोन आरो उननि समाव देहा फाहामसालियाव जोबथा हां बोदोंमोन। दायो नन्दिनी काश्यपखौ पुलिसआ हमनानै गोख्रों सोंनाय फिन्नाय खालामनाया सोलिगासिनो दङ।
मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे बर' आइजोनि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आउटपस्टनि सिङाव थानाय भैरबपुर गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ दुखुनांथावै जिउ खहा जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला हरनि 3:30 रिंगासो समाव मैदेरा सिरियै फैखुमानानै न' बां सिफायनानै सिलिंखार खालामदों आरो नखरनि सोद्रोमा इलिजाबेथ मुसाहारि मुंनि सासे आइजोखौ गाथारनानै गालाङो आरो बिनिनो फिसाज्लाखौबो जोखारनानै गोब्राब जोखोम खालामलाङो। जाथाय जानायनि उनाव गामिनि सुबुंफोरजों हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जाथाय जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैयो आरो बेजों लोगोसेनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा एम रन्जित बिथांनिसिम थाबैनो सलार फेन्सिं होनो थाखाय सावरायलायनाय जायो। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आसामनि सासे सुबुङा गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला 2 नं कसलु पथार गामिनि सासे रिंकु खारिया मुंनि सुबुङा नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय थांनाय 28 जुलाइआव तामिलनाडुआव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बे थांबाय थानाय समावनो हरखाब 30 जुलाइआव आम्बातुर पात्राकामनिफ्राय गोमानानै थायो रिंकु खारियाया। बे खौरांखौ रिंकु खारियाजों थांफानाय मिथुन बर'आ खौरां हरनायनि उनाव नखरनि सुबुंफ्रा थानायाव गांसे एजाहार थिसनो। आसामनि गिबि मन्थ्रिया बिटिसिनि जानो गोनां बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय थियारि जादों। गिबि मन्थ्रिया 2 आगस्ट एबा दिनैनिफ्राय बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायगोन। गिबि मन्थ्रिया उदालगुरि जिल्लायाव मोनसे गेदेर सुबुं गौमानि जोहै बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायजेनगोन। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजानो थांगासिनो दङ, जेराव बिजेपिआ बिटिआरनि गासैबो ओनसोलाव गावनि फोसावदिंनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम बिजेपिनि गाहाय बुंथिगिरि किशोर उपाध्याया फोरमायथिनाय बादिब्ला जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ हारसिङैनो बाहागो लागोन। बेनि थाखाय थियारि खालामनायाबो सोलिगासिनो दङ। गिबि मन्थ्रिया 2 आगस्टनिफ्राय बिटिसिनि मोनब्रै जिबियावबो रेलि खालामगोन। गिबि मन्थ्रिजों लोगोसे मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनोवाल, दिलीप शइकियाबो रेलि खालामनायाव जयै बाहागो लाफागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।